बेलेखनो हामबाय जों बिसि ब्रुम ब्रुमनि हायनो दाख्लै बिसिबो सिनि बिसि गोताल थांमानि ताइ फाइमानि न जों र सिनि एडभान्टेज ब्लुम स्कुल ताइ करना हाति बाजार पान्थार आवार जों खायनाय इनके program ba panda lam thokbi chung oro samung tanglai injo panda mosangrenan bagi chung oro agini chini city ni Hukumu oko samung tai agini city ni thungrong na tei chung panda songsanai tai inke chini o panda chengnai sarikni 7ta tamani sini inke horni barta chati मुसंगै जों हामनाव हदम रदमखौ पालायलायनो गरो रोसामुं मोसामुं ताइबो दङ चेराइरंनि मोसामुं कम्पिटिशन गरिया डान्स सिनि कालचार हामनो जों बेलायखोनो बरमबु नुग्लायनाय मोसावै रोजाबै आखु हामबाय आन्दार कालायनावनि जा ट्रिं हुकुमु पालकनाय नानि बागै बिसि केटाल न लामसुकनानि बागै Sinobo Telemura PS ni andar kelai. Area ba kamini thaimu kan. Obo area Sardu Karkari elaka. Aboni bisingo obo Sardu Karkari ni no. Obo ketaro corona jorau jen bazar khainar mani corona hati ni khaimano. Corona hati awal. Os halo kota khnani halo. Sini Tring bisi Palai leni जों गुरुम कुथुमखेनो सिने अरो पान्दा संसानाय सिने अरो बदल खाजाक हुकुमु बदल ट्रिं हुकुमु बदल बाय खाजाक जे बदल कयो अ त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरक न सिने अ पान्दावो हायै सिने अ पान्दानि रोसामुं मोसामुं ताइ सिरिसितिनि कालचार डान्स गरिया मामिता आबरक चिनि अरो मोसाइ फुनुक जागनाय इनके अ मोसामुं तैनो चिनि बिसि गोतालना नागिरनाय ताइ बिसि गोतालना लामसुकनाय इनके अबन बागैनो कयो अ त्रिपुरा हास्तेनि लुकुरक ताइ अ आमचाइनि लुकुरक न चिनि अ पान्दाव फाइनानि बागै हदम ददम के तंथक फाइनानि बागै हामबाय आनि सिनिमुताना आनि सिनिमुं हिगाथ' आं ताख्लायनि संजाक ट्रिं हुकुमु बदल बाय नायखलजाक आं ताख्लाय पान्दानि कनभेनार मलिन्द्र कलय